प्लानिं खालामनाय दानि नैबे फैबाय थानाय सरखारावहाय जे जोंनि हाग्रामा सारा बिराद मोजां आब्रुथि गोनां रायजो राजाजों हामजाजानाय खामानिखौ बेसेबां गोसो होनानै गुबुन गावनि केन्डिडेटखौ देरहाहोनायनि थाखाय खामानि मावगोन बियो डाउटफुल बिनि गोसोआ दिनैहाय मोननै मोनथाम गोसो सिङाव बेनावनो प्रश्न खुलुमबाय रायजोफोर दाख्लै नोंथांमोनहा जे मोनसे ससियेल मिडियाआव मोनसे गुमै मिनियानि मोनसे भाइरेल जानाय नुदोंमोन दा आङो फेस टु फेसनि लोगो मोनथारबाय दा बेनि सायाव नै पइन्टआव थाङैनि सिगांनो आं नोंथांमोननिसिम मोनसे जे भिडिअखौ शेयार खालामनो नागिरो दा मानाव गेदेर जोंना आवगोलनि BPFनिनोमोन चन्दन ब्रह्म बे सारा मा खोथा बुंदों नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो बियो UPPLआव थांनाय बेसेबांनाखि लाजिथाव बाथ्रा हारहास्ति बिजेनखौ दा नोंथांमोनहानो निस्सय मिथिखाबाय दा पानिराम सारजों बेसेबांखिनि भटआव जेनदों आरो फैगोन जे समफोराव बिनि पलिटिकेल केरियारनो लाजिनांथाव जाबाय आरो अब्ला रायजोफोर नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन नोंथांमोना नायलांगोन BPF राजखान्थि हान्जा हिसाबै काजलगावआव देरहानायनि खुनु चान्स गैया बे काजलगावल' नङा चिरां जिल्लाल' नङा दिनैनि अबस्थाया BPF राजखान्थि हान्जा हिसाबै देबोरगावआव BPFनि आफादगिरि गोबाव सम सिफ जाबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङानो दिनै जेननो थांगासिनो दं दा बिथाङा जेनोब्ला आफादगिरिया लिडारा जेनोब्ला बहाय मामा BPF राजखान्थि हान्जा हिसाबै बे जोंनि BTCआव आसामाव रायजो राजानि गेजेराव मामा BPF थाबावगोन नामा थाया आरो इतिमध्य थांनाय बाराव जेसेबां देरहादोंमोन BPFनिफ्राय देरहाखानाय MCLAफ्रानो बांसिन UPPLआवनो जगदान जानानै दिनैहाय EM MCLA जानानै दं आरो बे खोथाखौ हाग्रामा महिलारि बिथाङाबो मिथियो गतिके गाव जिथु जेनखानो थांबाय बेवहाय बिथाङा बेसेबां गोसो होनानै गुबुन गावनि केन्डिडेटखौ देरहाहोनायनि थाखाय खामानि मावगोन बियो डाउटफुल बिनि गोसोआ दिनैहाय मोननै मोनथाम गोसो सिङाव बेनावनो प्रश्न सिखारगासिनो गावनावनो प्रश्न सिखारगासिनो ओंखायनो फुङाव मोनसे बुङो सानसुआव मोनसे बुङो बेलासियाव मोनसे बुङो बेफोर खोथाखौ मा बुङो गुमै दाख्लै नोंखौ मानसिफ्रा गोबां भाइरेल खालामदोंमोन खालामग्राथ' खालामखागोन खारन मानो होनोब्ला ससियेल मिडिया प्लेटफर्मा गोरलै गिदिरजों खोथा गैया दा बेनिखायनो जाय बिथांमोना ससियेल मिडियाखौहाय बाहायो बे बिथांमोनासो मिथिगौ आरो सोरबाया साननो हागौ गोरलै मोनसे फिसा बुस्थु हगारगोन होननानै खिन्थु बेनो गिदिर जालाङो आरो दा गोबां मानसिया मोजां मोनदों भाइरेल खालामनानै होदों आंनि सायाव मोजां मोननाय दं होननानै आं सानो आरो बेनिखायसो जायखौ भाइरेल खालामनानै होदों बेखौ आं गाज्रि बुंनाय नङा माब्लाबाबो बेयो मोनसे मोजां परिबेसाव फैयोब्ला मानसिनि साननाय हनाया जुदि मोजां परिबेसाव फैयोब्ला मानसिनि मोखांखौ गोजों नुयो आरोखि ना दा बेनो माने जाय बिथांमोना शेयार खालामनानै होबाय भाइरेल खालामनानै होबाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर दा दिनैहाय आङो बेयाव फैनायजों लोगोसे बैनायखौ लोगो मोनदों आङो बिबोनां जायो सोमोन्दोआव ओमफ्राय दा बियो जादों जाहैबाय सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टआनो एसे साहा थांब्लानो जोङो भुटान मोनसै आरोना बे जायगानिफ्राय मोजां मोनदों रायजो राजा बिथांमोना जेनाखि जोंखौहाय मोजां आदर्श मोजां सुबिदा रोखोम मोजां मोननायनि थाखाय आं बयखौबो हामबाय होनो गोजोननाय जासिहरनो नैबे मोनसे गुमै दा नोंखौ दाख्लै जे सिगां फुराना जे पार्टियाव दंखायोमोन आं बेखौ आं डाइरेक्टलि बुंनाय नंला दा बेखौनो जेनेबा गुमैया नै दा बे सिगां जे गाव थाखादोंमोन बेखौनो गोसो गोरबोजों मोजां मोनो माखासे मानसिया बुंदों बेखौ जोङो लाफाला नोंसिनि 16नि मानसिफ्रा बेयाव मा बुंगोन गुमै बेखौहाय दिनै आं बुंगोन माने लाफानाय लाफायैयाथ' गावबा गावनि खोथा जाहैबाय खिन्थु लाफाया बेखौ बे बिथांमोननि खोथा खिन्थु माखासे आंनि मावनांगौ खामानिखौ आं मावलांबाय थागोन नाजागोन बिथांमोना बुंदोंब्लाबो
रागजों दैजों बुंदों जानो हागौ खिन्थु प्रसेसआव फैयोब्ला बे गासैबो थिग जाजोबगोन आरोखि दा बेनो मोजां मोनो बिथांमोनाबो माने सोरबा बिमा गोबांनि फिसाथ' माने सोरबाया सासे सोरबा सासे बुंखागोन बेखौ आं जेबो साना बिथांमोना आंखौ नासयब्लाबो रायब्लाबो बुब्लाबो आं जेबो साननाय नङा बे माखासे भुल गोरोन्थियाखौ मानसिया मावना मावो मोसौआनो आथिं थोंब्रैयानो जुदि गादलेना गोग्लैयोब्ला मानसियाथ' आरो मा बुंबावनो मानसिया माने मोनसे सिमा थायो बे सिमानि अथ'रिटि सिमा बारोब्ला गावनो हयथ'बा मुहुर्त समाव माबा मोनसे जाहैनो हागौ दा नै बेबायदिनो थिग बेबायदि जादों आंनि जिबनावबो आरो बेखौ आङो गावखौनो गाव सुद्रायनानै लाबाय दा जेसेखि बुङा मानो माने जोङो मोनसे समनिफ्राय मोनसे स्टेपाव बारनानै जोङो सैसोनानै थानांगौ गोनां परिबेसा फैयो आरोखि दा बे गुमैनिफ्राय आंनि बेखौ सोङो दाथ' गभार्नमेन्ट सरकार सालायसिगोन एबा सरकार सालायसिगोनाव माबायदि जाहैगोन बा जेनेबा लाइमोनफोरनि सायाव माबायदि डेभेलपमेन्ट लाबोगोन मैया एसे बुंनो हागोन नामा बेखौहाय आं बुंगोन जेनेबा जेनाखि BTC जोंहा 17 बोसोर आखायाव लानानै सलायबोखानाय जे हाग्रामा महिलारि सारा जेनाखि सिगाङावहाय मावदों बिथांनि मावनाया मोनसेबो मिस्टेक गैया मोजाङानो मावदों जोङो बेखौ नुदों खिन्थु बे जोंनि गाहाय लेभेलनि माखासे मानसिफोर दङ नै बिथांमोनासो एसे खामानिखौ भुल मावदों दा बेनिखायनो बिथांमोना बे 5 बोसोरखौहाय एसे थाथ'दोंमोन दा बिनि गेजेरावबो दिनैहाय आं बुंगोन जाबाय जेनाखि प्लानिं लादों मावनांगौनि हाग्रामा सारनि जेनाखि प्लानिं खालामनाय दानि नैबे फैबाय थानाय सरकारावहाय जे जोंनि हाग्रामा सारा बिराद मोजां आब्रुथि गोनां रायजो राजाजों हामजाजानाय खामानिखौ मावलांगोन होननानै बेखौ आंबो मिजिंथिनाय दं आरोखि दा मावलांगोनबो जेनाखि जोहोलाव लाइमोन सिख्लाफोरनि सायाव बा सोरबा बोराय बुरैनि सायाव बा सोरबा माबा मोनसे बेनिफिसारिफोरनि सायाव माने गोबांथार आसनिफोर लादों जेनाखि मावनो जोंनि हाग्रामा सारा दा बियो आं बुंगोन बेखौहाय जे मोजाङैनो मावलांगोन दा सरकाराबो सिंगेल जाखासिगोन नांगौनि बारा देरहानायनि रायजो राजाफोरनि सायाव मावनानै देखायलांगोन मोजां आब्रुथि गोनां मोजां हामजाबाय थानाय अराय सम बेखौहाय आङो माने हाग्रामा सारनियाव माने बेखौनो आङो बुंथिनाय जाबाय आरोखि